स्टार लाइफ इउटुब चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायलायबाय दिनैनि गोदान भिडिअ'आव आङो नै दा एसे शुटिंआवहाय थांनो नागिरदों लांबाय था लोगोफोर ना मा होनो नैबेनो एक्ट्रिसा एसे आयै मा एसे मोजां भिउफ्रालाय हनै भुटान हाजोआ मोननोथार दे बे थांखांखाबाय दे बैसो बेबो थांखांबाय दे एबार दे 1 2 3 Yeah. Sabar ebar. 1 2 3 go. Ada video aneh nama tinggal. Kele besarper, नै आयै माबायदि दिनावहाय शुट खालामो मोनखो नै दे नोंनिसै आंनि भिडिअखौ जोबोद थाखाय थेंक इउ सो माच फर वाचिं जोंनि एसेयावनो जोब्बाय लोगोफोर बाय बाय